खुलुमबाय सानसेरि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेरि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेरि खौरांखौ नुनो हागोन। काली फुजा अदेबानि दिवाली फोरबोआ खुंजानो थाखाय गेजेराव साननैसोल'सै। काली फुजायाव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बम गावनाय जायो, नाथाय बे खेबाव बम गावोब्ला 6 दानसिम जोबथेसालियाव थानांनोबो हागौ। आबहावा गुबुंनायखौ होबथानो थाखाय दिल्लीयाव लादों बे गोख्रों राहाखौ। आबहावानि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला दिल्लीयाव फुजानि बमा गावोब्ला 6 दानसिम जोबथेसालियाव थानांनो हागौ आरो 200 रां जुरिमाना होनांनो हागौ। बमा गावनायनि अनगायैबो बमा बानायनाय, फाननाय आरो बमा लाखिनायनि थाखाय हमजायोबा बिथांमोनहा 3 बोसोरसिम जोबथेसालियाव थानो नांगोन आरो 5,000 रांनि जुरिमाना होनो नांगोन। एक्सप्ल'सिभ्स एक्टनि सिङाव सेक्सन 9B नि गेजेरजों बेनि सायाव गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो दासिम 188 केस हमनो मोनबाय आरो 2,917 केजि बेफ्रुग्राखौबो हमनो मोनबाय होननानै फोरमायथिदों। आरो दिल्लीयाव फोरबो फालिनायनि मुङाव बम गावनायनि हेंथायै बे आयेना 1 जानुवारिसिम थागोन होननानैबो फोरमायथिदों। बमा गावनायनि थाखाय आबहावाया जोबोद गाज्रि जायो, जायजों उन्दै गथ'साफोर, आइजोफोर आरो बैसो जानाय सुबुंफोरनाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैयो। बेनिखायनो सांग्रांथिनि थाखाय दिल्लीयाव दिनै आलारि साव बमा नङा स्ल'गानजों सुबुंनि हान्जा सुरनाय हाबाफारि लागोन आरो दिल्लीनि कनट प्लेसनि सेन्ट्रेल पार्कआव 51,000 आलारि बाथि फोजोंगोन होननानैबो आबहावा मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। रां जाख्ल'नायनि दायाव हमजानाय डिटि मणि गगैनि न'निफ्राय 9,30,000 रां हमनो मोन्दों। मख'नो गोनांदि रां जाख्ल'नायनि केसआव डिब्रुगड़ जिल्लानि ट्रेन्सपर्ट अफिसनि जुनियर एसिस्टेन्ट डिटि मणि गगै आरो बिथांनि मावख'आवनो मावग्रा दालाल पंकज सयकियाखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमआ हमदोंमोन। लामानि टेक्सखौ अफलाइननि गेजेरजों होनो थाखाय 700 रां दाबि खालामदोंमोन ट्रेन्सपर्ट अफिसनि जुनियर एसिस्टेन्ट डिटि मणि गगैआ आरो बिथांनि जानानैनो दालाल पंकज सयकियाया 700 रां लादोंमोन। 700 रां लाफुबाय थानाय समावनो डिटि मणि गगै आरो पंकज सयकियाया डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजानो गोनां जादोंमोन। बेनि उनाव डिटि मणि गगैनि न'आव सिग्रोमहैनायाव 9,30,000 रां हमनो मोन्दों। बेराफारसेथिं रायजो राजाफ्राबो डिटिअआव रां जाख्ल'नाय जानायखौ फोजोबनांगौनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदों आरो गोजौ लेभेलाव रां जाख्ल'ग्राफोरखौ बन्द' खालामनांगौ, अब्लासो गाहाय लेभेलावबो बन्द' जागोन आरो जायफोर रां जाख्ल'नायनि थाखाय हमजादों बिथांमोनखौ साख्रिनिफ्रायनो बोखारखानांगौ होननानैबो दाबि खालामो रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि पुलिसआ रिपर्ट होनाय बायदिब्ला रां जाख्ल'नाय सोरखारि मावख'गिरिफोरखौ सोलो खालामनानै 2021 निफ्राय दासिम सा 63खौ हमनो मोनबाय। थांनाय 2017 मायथाइयाव सा 11खौ हमनो मोननाय जादोंमोन। 2018 मायथाइयाव सा 22खौ हमनो मोननाय जादोंमोन। 2019 मायथाइयाव सा 16, 2020 मायथाइयाव सा 18 आरो 2021 मायथाइयाव सा 13खौ हमनो मोननाय जादोंमोन। नाथाय थांनाय 2021 मायथाइनिफ्राय दासिम सा 63खौ हमनो मोनबाय। फैगौ 23 अक्ट'बराव आइएसपिएल सिजन 1नि फाइनालआ खुंजागोन। बिटिआरनि हानजा आरो मिज'रामनि लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हानजाया सेमिफाइनालाव देरहासारनानै फाइनालाव सौहैनो हाबाय आरो मोननै हानजानि गेजेराव फाइनाल गेलेनाया 23 अक्ट'बराव क'क्राझारनि साइ एसएजी सेन्टाराव खुंजागोन। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव खुंजानाय सेमिफाइनालाव बिटिआरनि हानजाया कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि हानजाखौ 2-1 ग'राव फेजेननो हानानै फाइनालाव सौहैनो हादों। बेराफारसेथिं क'क्राझारनि केडिएसए स्टेडियामाव मिज'रामनि लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ डिमा हासाव अट'नमास काउन्सिल हानजाखौ सेमिफाइनालाव फेजेननो हानानै फाइनालाव सायख'जादों। फैगौ 23 अक्ट'बराव खुंजानो गोनां आइएसपिएल सिजन 1 फाइनाल गेलेनायाव देरहागिरि हानजाया 3 लाख रांजों लोगोसे ट्रफि मोननो हागोन। फार्स्ट रानार-आपआ 2 लाख रांजों लोगोसे ट्रफि मोननो हागोन आरो सेकेन्ड रानार-आपआ 1 लाख रांजों लोगोसे ट्रफि मोननो हागोन। मख'नो गोनांदि सेमिफाइनाल गेलेनायाव बिटिआरनि हानजानि जोंब्ला ब्रह्म बिथाङा मेन अफ दा मेच बान्थाखौ मोननो हादों आरो बिथांनो 10,000 रांनि बान्थाबो होनाय जादों। नन ट्राइबेलफोरखौ होखारनाय जानाय नङा आरो रावबो नन ट्राइबेल एबा ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ बिटिआरआव हाराहास्ति खालामनाय जानाय नङा होननानै बुंथिदों गबिन्द बसुमतारिया। लोगोसे बुंथिबावदों दि भारतनि नोगोरारि हिसाबै बयहाबो समान मोन्थाय दं, बेनिखायनो मोन्थायनिफ्राय रावखौबो जानगाराव दोननाय जानाय नङा आरो पृथ्वीराज नारायण देब मेचनि खोथाखौ लानानै गिनांगौ गैया होननानैबो बुंथियो बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया। लोगोसे बुंथिबावो दि पृथ्वीराज नारायण देब मेचआ समाजाव जायगा गैयै सासे सुबुं आरो बिथांनि खामानि मावनायखौ समाजा गनाया। बेनि अनगायैबो पृथ्वीराज नारायण देब मेचआ
सोरनिबा एजेन्ट महरै खामानिखौ मावनानै सोरखारखौ खैफोदाव खोख्लैयो आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव माबोरै गोरोन्थि बुजिलायनाय सोनानै दावराव खालामनो हागोन बेनि सायावसो खामानिखौ मावो होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो पृथ्वीराज नारायण देब मेसनि खोथाखौ लानानै रावबो गिनो गोनां गैया। बिटिआरआव ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै गासैबो समान मोन्थायखौनो मोनगोन। 2003 मायथाइनि सिगां जाय जाय थादों बिथांमोनहा गासैबो समान मोन्थायखौ मोननो हागोन होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा। तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव आगस्ट आरो सेप्तेम्बर दान मोननैनि गेजेरावनो गासै सा 62 गोरलै गथ'फ्रा जोनोम जानाय समावनो थैनो गोनां जादों। जायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां गिखांनाय सोमजिदों आरो देहा फाहामसालिनि जोथोन लानायनि सायाव गोबां सोंथि बेरखांदों। जायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि अथ'रिटिया रायजो राजानि सिगाङाव फिननाय होनो गोनां जादों। देहा फाहामसालिनि अथ'रिटिया फोरमायथिनाय बायदिब्ला आगस्ट आरो सेप्तेम्बर दान मोननैयाव गासै सा 62 गोरलै गथ' थैनायनि मादाव सा 49आनो बिमानि उदै सिङावनो थैखानायमोन। खालि सा 13 गोरलै गथ'आल' तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थैदों होननानै फोरमायथिदों। गोरबोआव थानायनि उनाव साब सेन्टार, प्राइमारि हेल्थ सेन्टार आरो कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव रेजिस्टार खालामखांनायनि उनाव आसा आरो सिस्टारफोरा मोजाङै जोथोन लाखिनांगौ आरो मोजाङै जोथोन लाखिनो थाखायनो गोरलै गथ'आ बिमानि उदै सिङावनो थैनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। लोगोसे उदै सिङावनो थैखानाय गोरलै गथ'खौ लानानै देहा फाहामसालियाव फैयोब्ला बे देहा फाहामसालिनि जेबो गोरोन्थि गैया। उल्थायै थैनाय गथ'खौ उदैयाव लानायाव बिमाया गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। बेयाव देहा फाहामसालियाव बिमाखौ जेंनानिफ्रायसो रैखा खालामदों होननानै फोरमायथिदों तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि अथ'रिटिया। लोगोसे थांनाय दान मोननैयाव सा 49 उन्दै गथ' थैनायनि दाया देहा फाहामसालिनि नङा होननानैबो फिननाय होदों अथ'रिटिया। मानसि बुथारनायनि सायाव नेशनेल क्राइम रेकर्ड ब्युर' NCRBआ मोनसे रिपर्ट दिहुनदों। NCRBआ दिहुननाय रिपर्टनि बायदिब्ला मार्डार रेट एबा मानसि बुथारनाय जौखोन्दोनि बेलायाव थांनाय 2021 मायथाइयाव गासै भारतआवनो आसामा थामथि जायगा मोननो हादों। 2021 मायथाइयाव आसामाव गासै 1269 मार्डार केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो जौखोन्दो हिसाबै 3.4 जौखोन्दो, जायखौ भारतनि मादावनो थार्ड रेंकआव दोननाय जादों। मानसि बुथारनायनि बेलायाव NCRB नेशनेल क्राइम रेकर्डस ब्युर'आ दिहुननाय रिपर्टनि बायदिब्ला गासै भारतआवनो झारखन्ड रायजोनि जौखोन्दोआ बयनिख्रुइबो बांसिन 4.1 जौखोन्दो। बेनि उनाव दङ हारियाना 3.8 जौखोन्दो आरो थामथियाव दङ आसाम 3.4 जौखोन्दो। मानसि बुथारनायनि जौखोन्दोखौ मोनफ्रोमबो 1 लाख सुबुं अनजिमानि सायाव बिथा खालामनानैनो दिहुननाय जायो। मख'नो गोनांदि आसामाव थांनाय 2019 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिमाव 3558 बुथारनायनि केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेनि मादाव 2021 मायथाइयावनो गासै 1269 केस रेजिस्टार खालामनाय जादों। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा श'रुम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों। फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ। नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन। लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन। फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन। नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं। बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ। जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन, जेरै टिभि, साइकेल, कुकार, मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन। जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन। फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन। चिरां जिल्ला बिजनि खामारगुरिनि दानसोरां बर' बिथाङाबो गावनि सिमांनि मटर साइकेलखौ बायनायाव गंनै हेलमेटजों लोगोसे बेसेन नाङालासे साइकेलबो मोननो हाबाय। मानास हन्डा श'रुमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव। नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।
भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।